गेमस्रि आरो लावदुमा जेलाव हांबाय। रायजोफोर बेबायदि जाथ'वाखै। लावदुम आरो गेमस्रिया दा जेलाव गैथ'वा आरोना, बेबायदि जाथ'वाखै। आरो बे लावदुम आरो गेमस्रिखौ मैदोम ब्रादारा मा बुंदों? माने बियो बुंगासिनो दङ बेबायदि खालामनाया गाज्रि। आरो नोंसोरोथ' नुखादोंआनो जानो हागौ बे फेसबुक आरो इउटुबफोराव जे गेमस्रि सिस्टारा आर'नाइयाव लटास आखिनानै पार्टी लेभेलाव लांदों। थ' बे गेमस्रि आरो लावदुमा भाबिदोंमोन बेबायदि खालामब्ला बुहुत मोजां जागोन आरो रायजोफोराबो बुहुत मोजां मोनगोन, खिन्थु उल्टासो जाबाय। दा कन्ट्रभार्सिसो जागासिनो दं लावदुमा। दा उल्टासो जाबाय। दा बिसोर सानगासिनो दङ बुहुत भुल खामानिखौनो जों मावबाय, बेबायदि जों खालामनाङामोन। थ' बेफोरखौ बाद हो। मैदोम ब्रादारा मा बुंखो बिसोर सानैखो नोंसोर मैदोम ब्रादारनि भिडिअखौ नायनानै लादो। गेमस्रि दैमारि नङा होमबा, जि गेमस्रि दैमारिखौ जोंनि माहारियारि आफाद, बेजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा जोंनि बर' हारिया दिनै बिथांखौ एक्सन लानांगौ। गेमस्रि दैमारि, बेजों लोगोसे लावदुम नङा होमबा। मैदोमा दिनै माने गोदोनायावहाय आर'नाइ गाननानैहाय मानि थाखाय भिडिअ बानायनांगौ गोनां जाखो नैबे मोनानि 10टा बाजियावहाय नङा होमबा। नैबे मैयानिफ्रायहाय ससियेल मिडियायावहाय जि गोसारबाय दोङो जोंहा गेमस्रि दैमारि नङा होमबा, बेजों लोगोसे लावदुम जाहैदों जे बिथांमोनहा जिबायदि जोंनि नैबे जोंनि बर' हारिनि आर'नाइयावहाय जिबायदि बिजेपिनि मोनसे पटका लागायनानै, पदुमफुलनि जि पटका लागायनानै जे आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा मामानोहाय गोदोनायावहाय आलायनानै होबाय। बेसे गोग्गाथाव नङा होमबा। जोंनि बर' हारिया बेसे गोग्गाथाव नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। दा बिनि सायावहाय मैदोम बसुमतारिया मा फोरमायगोन? गोबां माने आंखौ मेसेज खालामबाय दोङो जे आदा गेमस्रि दैमारिया जे जोंनि बर' हारिनि आर'नाइखौ बेफोरबायदि खालामबाय, नोंथाङा बिनि सायाव मा बुंगोन? आं स्क्रिनशट लागायनानै होगोन, आङो होनानै होगोन जे गोबां मानसियाहाय आंखौहाय कमेन्ट खालामदों जे मा बुंगोन नोंथाङा बिनि सायावहाय। दायो मैदोम बसुमतारिया मा बुंगोन? दिनै गेमस्रि दैमारि बिथांमोनखौ मायबा मोनसे बुङोब्लाथ' दिनै डाइरेक्टलि फन हरनानैसो दम हरखायो नङा होमबा। दा बेखौ गिनानै थाग्रा आरो मैदोम बसुमतारि नङा। दायो सानो गेमस्रि दैमारि आरो लावदुम बिथांमोना सानो जे थाखा फैसा दङ, गारि घरा दङ, धन सम्पति दङ, मा नांगौ नङा होमबा, मा नांगौ नङा होमबा। गासिबो माने बिसिनिनो दिन नङा होमबा। नैबे जोंनि बर' समाजाबो बिसिनिनो दिन होननांसिगौ जाहैबाय। बिनिखायनो जोंनि बे मोनसे आर'नाइखौ नङा होमबा, जोंनि बर' हारिनि जि आर'नाइ सिनायथिखौ जे बिथांमोनहा गावसिनि गोसो बायदि मावदों नङा होमबा, जे बिजेपिनि पटका लगायनानै जे आसामनि मामानो गानहोदों नङा होमबा। दा माने मा बर' समाजाबो बिसिनि आखायावनो होननांसिगौ जाहैबाय। थारमाने गिदिर गोलाव ना, धन सम्पति दङ बहुतनो, टेनसन गैया, जेरै गोसो बेफोरबायदिनो मावगोन थारमाने बिथांमोनहा। दा बिनि सायावहाय आं ओरैबायदि, दा मैदोम बसुमतारिया हारसिङै मा बुंनो, नोंथांमोना गोबाङानो भिडिअ बानायबाय बिनि सायावहाय। नाथाय आंनि हास्थायनायाव ओरैबायदि, मैदोमनि हास्थायनायावहाय खोनासं रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोंनि बर'नि माहारियारि आफाद, आं नाम लाया, जोबोद दङ जोंनावहाय, बर'आवहाय जोबोद माहारियारि आफाद दङ जोंनावहाय। बिथांमोना दिनैसिम गेमस्रि दैमारिनि एगेन्स्टआवहाय बाथ्रा बुंफैनायखौ आङो मैदोम बसुमतारिया नुवाखै। आरो बेजों लोगोसे जोंनि नङा होमबा जे पलिटिकेल पार्टि नङा होमबा, जोंनि पलिटिकेल पार्टियाबो दिनै जाय बिनि सायावहाय जेबो बाथ्रा बिबुंथि लाखिफैयाखै, रावबो नुनो मोनाखै दिनैसिमबो। दा आंनि हास्थायनाया बिसोर जोंनि माहारियारि आफादा बिनि सायाव, आर'नाइनि सायावहाय जि गेमस्रि दैमारिया जे मावलांबाय नङा होमबा, बिनि सायाव गोख्रों माने नङा होमबा, गोख्रों माने सोंखारिनायजों लोगोसे एक्सन लानांगौ, माबा मोनसे एक्सन लानांगौ। आं बेखौ मैदोम बसुमतारिया हास्थायदों नङा होमबा। दिनै जों नुनो थांबाय नङा होमबा, जोंनि माहारियारि आफादफ्रा दिनै गोबां माने पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय जेबो बाथ्रा बुंनो हाखाला होननायखौनो आं नुहुरखायो। जेबो बाथ्रा बुंला। दिनै जोंनि बर' हारिया थारमाने ओरैबायदि जालांबाय जे सोरबा सासेया माबा मोनसे फाननानै जालांथों नङा होमबा, बर' हारिखौ माबा मोनसे मुं सुलांथों, दिनै जोंनि माहारियारि आफादा दिनै बेवहाय रावबो गसंथेनो रोंलिया। थारमाने जे बेफोरबायदि दा खालाम, बर' हारिनि सिनायथिखौ दिनै रावबो गसंनायखौ जों नुनो मोनाखै आरो गसंनायबो नङा। मानो? दिनै पलिटिकेल पार्टिजों माबा मोनसे लोब्बा दङ होननानै जों अलरेडि नुहुरदों आरो बेजों लोगोसे आरो जों मोनथिखायो। दा बेनो दायो दिनै लावदुम बिथाङा सोर?
सासे बिजेपि नेता नङा होमबा सासे बिजेपिनि कर्मचारि नङा होमबा दायोथ' माबा इलेक्सनबो गेलेनो थांगासिनो जाहैदों आं एसे मिन्थिया मथथे बिजेपि नेता नङा होमबा दिनै बिजेपि नेताजों दिनैहाय एलायन्सआव सोर दङ इउपिपिएल पार्टी इउपिपिएल पार्टीजों सोर माहारि आफादा दिनै जगदान दोङो नङा होमबा जे सोर नङा होमबा सोर माबायदि सापर्ट होयो नङा होमबा दिनै गोबाङानो गोबां मिन्थिखागौ जेन'बा जों बुंलायनाङा जा मैदोम बसुमतारी रावबो बुंलायनाङा बेनिखायनो आं होनदों दिनैबो टाइम दङ जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा नङा होमबा आं आफादफोरा होनदों मोनसेखौल' थांखिनानै बुङाखै जोंनि बर'आव गोबां माहारियारि आफाद दं नङा होमबा जे बिथांमोनहा दिनै गोख्रोंलि माने कन्डेम खालामनांगौ बेजों लोगोसे बिथांमोननि एगेन्स्टआवहाय नङा होमबा बिथांमोननि एगेन्स्टआवहाय बाथ्रा बुंनांगौ जा आरो एक्सन लानांगौ बर' हारिया नङा होमबा आं बेखौसो सानदों दिनै नों आं इउटुबारफोरा दिनै गेमस्रिमोन बायदिखौ बुंनानै जेबो लाब गैया जोंनि बर' हारियासो हागोन बिथांमोनखौहाय मायबा मोनसे गोख्रों राहा लानो जोंनि बर' हारिया हागोन आरो जोंनि माहारियारि आफादा हागोन बिथांमोनखौ एक्सन लानायावहाय नों आं इउटुबाराहाय जोङो खुगाजों बुंनायावल' जागोन बेनिखायनो आं होनदों जोंनि माहारियारि आफादा थाबैनो गेमस्रि नार्जारिखौ नङा होमबा जोंनि माहारियारि आफादा गेमस्रि नार्जारि सरि दै आं नार्जारि बुंफ्लांबाय थादों गेमस्रि दैमारि नङा होमबा जि गेमस्रि दैमारिखौ जोंनि माहारियारि आफाद बेजों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा जोंनि बर' हारिया दिनै बिथांखौ एक्सन लानांगौ गेमस्रि दैमारि बेजों लोगोसे लावदुम नङा होमबा दिनै गेमस्रि दैमारिजों लोगोसे लावदुम दोङो बिथांमोनखौ एक्सन लानांगौ ससियेल मिडियाआव बेफोरबायदि लाबोनो नाङामोन नङा होमबा बेफोरबायदि जोंनि बे गोथार आर'नायावहाय जिबायदि बिजेपिनि पताका लगायनानै बेफोरबायदि मान सनमान लेस खालामबाय आरोना माने जोंनि हारिनि खुनु सिनायथिखौ नङाबा जोंनि हारिनि मोनसे गोथार मोनसे आर'नाइ सिनायथिखौ माने खुनु भेलु नङा होमबा भेलु गैयि बायदि खालामनानै होबाय थारमाने बेफोरबायदि खालामनो नाङामोन मैदोम बसुमतारीया सानदोङो दा जों बुंनायालाय बहा रज'नो बेखायनो आं होनदों रायजो राजा नोंथांमोन आं गुरै खावलायदों माहारियारि आफाद गुबुन गुबुन आफादफोर जिखिनि दङ गोख्रोंलि एक्सन लानांगौ गेमस्रि दैमारि आरो लावदुम बिथांखौ नोंथांमोनाथ' मैदोम ब्रादारनि भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ दस्रा इउटुबारफोराबो जेम्स मोनाबो होनगासिनो दङ बेबायदि आर'नायाव लटास आखिनानै पार्टी लेभेलाव हांनाया गाज्रि जायो नोंसोरो मैदोमनि भिडिअखौबो नुखाबायानो जानांगौ मैदोम ब्रादाराबो सेम होनगासिनो दङ गेमस्रि आरो लावदुमनि सायाव एक्सन लानांगौ दा एक्सन लानांगौ ना लानाङा नोंसोरनि सायावसो दङ आरोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लावदुम आरो गेमस्रिखौ एक्सन लानांगौ ना लानाङा बिथां लावदुमा भाबिगासिनो दंमोन बुहुत मोजां जागोन बेबायदि आर'नाइखौ माने सनमान गैया जालांबाय आरोना आर'नाइया दा लावदुमा भाबिदोंमोन बेबायदि लटास आखिनानै बेलेग मानसिखौ आर'नाइजों बरायोब्ला पार्टी लेभेलाव लांनानै बुहुत मोजां जागोन सनमान मोनगोन बिनि उल्टा जाबाय सनमानखौथ' मोनाखै कन्ट्रभार्सि खालामजागासिनो दङ बर' इउटुबारफोरजों आरो बर' मानसिफोरजों नोंसोरो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर एक्सन लानांगौ ना लानाङा आरो लावदुमखौ जेलाव लांनांगौ ना लांनाङा थ' नोंसोरथ' ब्रादार मैदोम बसुमतारीनि भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ बियो मा बुंदों एक्सन लानांगौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आंनि भिडिअआ बेसेबांसोमोन आरोना।